saba hini nai borok oro saba naha phaika obong kangkai pini plan mafik borok oro phaimase ang sanani buchungo orbo jara BJP IPF tini leaders rangno tulung hoku phayano abo jotono saimano horo yak taridi horo yak rikhai yak khamui thangnai norok abo bujinani dorkar ang borongno sodor korinani buchungo norok Tipra mothano hor bai gundagiri bai mafia guri bai norok silai bai bonduk bai oro torwal bai khlai oro BJP ni jara gunda bahini ro oro Tipra mothani leaders rongno kuno dino phano sikri mangla Tipra motha thanchani mariwo tongo thanchawaro tongo jat dofani bagai hani bagai nai आंदोलन खाइनारो कुनो दिनो किरिया नंगे ओ भाउटा राजनैतिक खाइनारो नरक ओ दालालगिरी राजनैतिक खाइनारो नरक ओ बाकी राजनैतिक खाइनारो तासिं आनि पूर्व बक्ता साइथांगो बाकी रांबाय राजनैतिक खाइयो नै अमहायके बाकी रांबाय राजनैतिक खाइमाने आं सानानि मुचंगो रांबाय कयदिन राजनैतिक खाइनाय रांखाय याकनि महिला तिनि तंगो खोना करै रांबाय राजनैतिक ताखायदे रांबाय दफानो ताफालदे जों ताबुक चिन्नि तो खाइ तंगो साबो रांबाय दफानो फाल साबो रांबाय जात दफानो फाल ओ हानो फाल ओ नेता नो से चिन्नि तो खायदि एलाका व हाबिया खाइनानि नांनाय अमति नेता रकनो रांबाय राजनैतिक खानाय दंनो बट हामजानाय रकनो जों चिन्नि तो खाइनानि नांनाय अमहायके कयदिन राजनैतिक खाइनाय जों साइमानो जारा एलाका बासि बरफसि बुजिनानि दरकार तामनि हिमाले अर IPF BJP तामुं हुइ दंखा बेलायखाय मनि कथक बेलायखाय सित्रा वानसुक जागनाय कब हुइ दंखा रव जों जात दफा जारा जात दफा हामजांनाय रव वानसुक हुइ नायदि तामुं हुइ दंखा रव IPF नि बरक ननो BJP व सारेन्डार खालायरिव अबबाबो बमाहाय संगठन बमाहाय आंचलिक संगठन निनि दल ननो नों तैसा BJP सारेन्डार खालायरिनाय नों आ प्रोग्राम न तंनाय आर नों IPF तिङै तंगिसे BJP नि बाना तिनाय BJP न सारेन्डार न होनाय आरे प्रकाश नरो BJP थांबाय दे हायके फुनुक तांगि नरो हायके राजनैतिक खालाय जनगण न अमहायके दुख तारिदि जनगण बा अमहायके राजनैतिक ताखलाय दि जात दफानो रंगो Tipra len सानु हिनि नाय जात दफानो अमहायके ता थगायदि खालायनायखाय खालायदि BJP सय खालायै खालायनायखाय खालायदि IPF तिङै Tipra len सानि खालायदि तामो बानरो अबो BJP नो वाइसा फ्लैग रमैनाय मन्त्रि तितैनाय फ्लैग रमैनाय अरवा जॉइनिंग प्रोग्राम नहारो आर निनि दलनि न तैसा BJP ओ दाइबार खालायौ गांकाय बमाहाय राजनैतिक चलि दंगबो आबनि बागै जनगण सतर्क तंगि अम खूब चाया सामुंगि तंगो जारा अरो IPF तंनायरो अमहायके IPF खालायौ हिनि नाय अरो फरक विभ्रांत खालायै अरो Tipra लेन नि कायसा स्लोगान तुबुइ कायसा Tipra लेन एजेन्डा तुबुइ अमहायके राजनैतिक खालायमानि भंने अब ताबु करिका खाजानि माफा तेता को बुकुजों आबुनि बागै सानानि मुजुगो जों साइमांका भलिदार न संगैनाय चिनि जात मोथांजांनाय दफा मोथांजांनाय हिनि वानसुगैनो जों ताबु भुबाग्रानि नेतृत्वे ओ थानचानि मारियो फायै ग्रेटर Tipra लेननि बागैनो जों आन्दोलन झापि कलायजाक जों कोनो दिनो उनस्रुग्रा नांखाय आगुगनाय ताइ उनस्रुनानि समय करिकासों आरो जारा आं सानानि मुजुगो जारा अरो बाकी हिनि नाय राजनैतिक खालायनाय रगनो नरबो वानसुगदि खरबसा खरंनै थांखना अरो BJP ओ साइमानो अरो बर फुनुका 41 परिवार 232 भूतार हाइके फुनुगो थांगिया व हाइके कोनो दिन Tipra मथा रने कुवागिया Tipra मथा तक्ति बखरी हाय Tipra मथा न तंखो कोनो दिन फान थाया अब उनका जारा IPF तिनि भरक न BJP व माहायका सारेन्डार खालायतरो आरो जदि Tipra मथानि थांतंखाय आरो IPF तिनि थांतंगा आं सानानि मुजुंगो बरक अरो किसु संख्या गुन्डागिरि न तुबै BJP नि अरो पार्टी ऑफिस होगै फुनुगो नरक ताकिरि दि जों पार्टी ऑफिस हकलां थांका Tipra मथानि नरक अरो BJP इंगै दंफानो ताकिरि दि हिनि फुनुक कलां मासिबिला अबो अमहायके राजनैतिक सलिया जेसे पण अमहायके नौनि राजनैतिक कायदा खालायनाय नर अमहायके राजनैतिक तुंतम Tipra मथा बुजि आंनिया Tipra मथा अबैसै जों अरो केस खालायका जों FIR खालायका जारा दुसि बरक कालपेट बरक न चिनि तो खाय रमियां गांकाय आइन नि पदक्षेप न हे गांकाय जोंबो आइननि बिरुद्धे
आव आइन बाहायखाय ओ आइनि बिचार नाहायमान जोंबो अबनो नायनाय आइन जाहाथे आइनि आश्रय नाहात आइननि बिचार खालायदों एखायबा जों रुट ब्लक खायनानै बाध्यता खालायदों जों रुट ब्लक खालायनानै बाध्यता खालायदों যদি এরেস্ট খালাयांगांखाय चिन्हित खाय एरेस्ट खालायांगांखाय जों रुट ब्लक खायनानै बाध्य नाय एखा थाना घेराव खालायनानै बाध्य नाय अबंका TWF थाना घेराव खालायनानै बगे आं साव खाजोन माफाते ताखौ बुखुं थाना घेराव खालायनानै आ सुजुगनो तारिथुन आबनि बगे चिन्हित खाय रबनानै उथुन खाजोन माफाते